माजुलियाव बिसायख'थिनि गुदुं बारहावा उफ्रा बिसायख'थिनि भट होनाया फुंनिफ्रायनो सोलिगासिनो दं। माजुलि विधानसभा एसटि बियाबनि थाखाय भट होनाय हाबाफारिया फुंनि 9 रिंगानिफ्राय सोलिगासिनो। बे माजुलि उफ्रा बिसायख'थियाव 3 बिजाथिफोरा बिजाथि गसंदों। बिजेपिनिफ्राय भुबन गाम, एसजेपिनि जानानै चित्तरन्जन बसुमतारी आरो गुबुन सासेया जादों भाइटि रिसं। बे 3 बिजाथिफोरा माजुलि उफ्रा बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लादों। माजुलिनि बे उफ्रा बिसायख'थियाव सोर देरहागोन, सोर जेनगोन, सोर माजुलि रायजो राजाफोरनि आंगो जागोन बेखौ दिनै माजुलि बियाबनि 1,37,227 सा सुबुंफोरा सायख'गोन। मख'जाथावदि थांनाय विधानसभा बिसायख'थियाव आगुनि गिबि मन्त्रि आथिखालनि इउनियन मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ बे माजुलि एसटि बियाबनिफ्राय देरहासार जानो हादोंमोन। नाथाय रायजो सभानि सोद्रोमा सायख'जानायनि उनाव बे माजुलि विधानसभानि एसटि बियाबा लांदां जानानै थानायलाय दिनै बे बियाबनि भट होनाया फिन जाफिनो। फुंनि 9 रिंगानिफ्राय बे उफ्रा बिसायख'थिनि भटआ सोलिगासिनो दं होननानै खौरां मोन्दों। फैगौ 10 मार्चआव भटखौ साननाय जागोन एबा फिथायखौ फोसावनाय जागोन होनना इलेक्सन कमिसना फोरमायदों।